खुलुमबाय रायजो राजाफोर बावैसो सिगां चाइना हादरनि वुहान होननाय सहराव जागायजेननाय कर'ना भाइरास मुंनि बेरामा दिनै मुलुगखौ सोमावग्लुंदों एबा गिनाय साफिहोदों। जोंनि भारतआवबो बे बेरामनि गिनाया एबा बेरामाबो जाफैबाय। दिनै ससियेल मिडिया वाट्सएप फेसबुक टुइटार बायदिफोराव खेवोब्लानो जोङो कर'ना भाइरासनि बेमारनि बागै लिरनाय नुनो मोनो। नाथाय थारैनो कर'ना भाइरासआ एसेबां गिथाव नामा जेरैहाय जों सानदों एबा ससियेल मिडियाआव होदों। कर'ना भाइरासआ मा? कर'ना भाइरासआ मोनसे भाइरासनि फेमिलि। जेरै 2003 मायथाइयावबो कर'ना भाइरासआ जाखांखाबाय। बेखौ मुं दोननाय जादोंमोन सार्स सेभियर एक्यूट रेस्पिरेटरी सिन्ड्रम। बेयो चाइनायाव जादोंमोन आरो बेनि उनाव 2012 मायथाइयाव सौदि आरबियावहाय मेर्स मिडल इस्ट रेस्पिरेटरी सिन्ड्रम। बेबो कर'ना भाइरास बेराम। बेबो गोबां सुबुंखौ लोमजाहोदोंमोन आरो गोबाङानो थैदोंमोन। दानि गोदान कर'ना भाइरास बेखौ मुं दोननाय जादों COVID-19। बे COVID-19 आ माजों जायो? गासिबो कर'ना भाइरास बेरामानो जुनारनिफ्राय मानसिनाव सन्देरो। जेरै 2003 मायथाइनि सार्स बेरामाबो बादामालिनिफ्राय जादोंमोन आरो 2012 मायथाइनि मेर्स बेरामाबो उदगादरनि एबा केमेलनिफ्राय जादोंमोन। दानि कर'ना भाइरास गोदान एबा COVID-19 बेरामखौ बादामालिनिफ्राय जादों होननानै सानदों। मानोना बेनि लक्षणाबो आगोलनि सार्सनि लक्षणजों मिलायो। गुबुन सासेनिफ्राय गुबुन सासेनाव माबोरै बारदेरो? जानाय सुबुंनिफ्राय मोजां सुबुंनाव बे बेरामा हारसिउनाय, गुजुनाय एबा हेन्डशेक खालामनायजोंबो बारदेरो। हेन्डशेक खालामनायजों मानो? जुदि बिजानु गोनां मानसिया हारसिउबा बेनि बिजानुआ आखाइयाव थायो आरो बै मोजां सुबुङा बे जानाय सुबुंनि आखाइयाव दाङोबा बेनि आखाइनि बिजानुआ आखाइजों बारदेरो आरो बेयो जुदि गावनि आखाइजों गन्थं एबा खुगायाव दाङोबा बे बिजानुआ हाबो आरो बै सुबुंखौबो इनफेक्ट खालायो। बे बेरामनिफ्राय माबोरै बासायनांगौ? आखाइखौ अराय सम सुबाय था। बाहेरायाव थांनायनिफ्राय फैनाय बा बाजाराव थांनानै फैनाय एबा सोरजोंबा लोगो हमनानै फैनायनि उनाव आखाइखौ सु। आखाइ सुवालाबानो गन्थं मोखां खुगायाव आखाइ दाहो। आखाइखौ जेब्ला सुयो अब्ला साबोनजोंनो सुनांगौ। बेदर जायोब्ला बेदरफोरखौ मोजाङै फोमोननानै जा। अराय सम साब सिखोनै थाबाय था जाहाथे बिजानुआ नोंनि मोदोमाव थानो हाया। नोंथाङा गुजुदों एबा गगा मोनदोंब्ला मास्क गाननानै था जाहाथे नोंनि बिजानुआ गुबुननाव हाबा। न'निफ्राय बारा दा ओंखार। मानसि थुबुर जानाय जायगाखौ एभयड खालाम एबा मानसि थुबुर जानाय जायगानिफ्राय गोजानाव था। देहा फाहामसालियाव एबा हेल्थ केयार सेन्टाराव जगाजग लाहै। हारसिउब्ला एबा गुजुब्ला रुमाल नङाबा टिसुजों खुगाखौ हमथे जाहाथे नोंनि बिजानुआ गुबुननाव बारदेरा। जुदि रुमाल एबा टिसु गैयाबा गावनि खेरखानिजों खुगाखौ हमथे। लक्षणा मा? लक्षणा जाहैबाय गुजुनाय। गुजुनाया गोरान गुजुयो। गगा मोननायाव हारसिउनाय एबा गुंग्राय गनायखौ बांसिन मानसिनावनो मोननाय जायाखै होननानै मिथिदों। एसे लोमजानाय, बेनि उनाव हां सरथे जानाय आरो उनावहालागै निम'निया जायो जायनि जाउनाव पेसेन्टआ थैनोबो हागौ। बे बेरामनि थाखाय ट्रिटमेन्ट गैया। नाथाय जानाय सुबुंखौ एबा पेसेन्टखौहाय हस्पिटालाव अबजारभेसनाव दोननाय जायो जाहाथे बेनि देहाखौ नोजोर होनानै मुलि होबाय थानो हायो। जानाय सुबुंखौ गुबुन जाय सुबुंनिफ्राय गोजानाव दोननांगौ जाहाथे बेनिफ्राय मोजां मानसिनाव बारदेरनो हाया। नोंथाङा नुदों जानांगौ बाजार टाउन एबा गारि मटरफोरावहाय गोबां सुबुंफ्रानो मास्क गानै फैदों जाहाथे बिसोरनाव कर'ना भाइरासनि बिजानुआ हाबा। नाथाय कर'ना भाइरासनि बिजानुआ नोंनि सिनि मास्क गाननायबाबो बेजों हाबलांनो हायो। बेखायनो गाननायनिफ्राय गानैयानो साबसिन। WHO आबो जाजानाय मानसि एबा जाय हस्पिटालाव मावग्राफोर एबा देहा फाहामसालियाव मावग्राफोर जाय पेसेन्टफोरखौहाय हेन्डेल खालामदों बिसोरखौल' गाननायनि थाखाय खावलायदों। आरो नोंथाङा जुदि मास्क गाननो लुबैथारदोंब्ला मोनसे मेडिकेटेड मास्क थायो आरो बेखौ गाननायनि थाखाय गोबां रुल फल' खालामनांगौ।
बे बेरामा एफाराब गिथावना नङा मोजाङै साबधानै थाबानो बे बेरामनिफ्राय रैखा मोननो हायो बांद्राय बाजाराव खोथा नंखाय रायज्लायनायफोरखौ खोमा दाहो एबा एभयड खालाम खोथाफोरखौ खोनानानै नंगौना नङा बेनि थाखाय मोजाङै साननानै नायग्रो आइजोफोरजों ससियेल मिडिया जेरै WhatsApp, Facebook, Twitterफ्राव नुनो मोन्दों जे कर'ना भाइरासनि थाखाय ट्रिटमेन्ट ओंखारबाय होननानै जेरै नैबेखौ नाय गोबोरखि जाबा कर'ना भाइरासआ हामो एबा मोसौखौ हासुदैदोंबा हामो होननानै बुंनाया ससियेल मिडियानि नंखाय खौरांफोरनिफ्राय गोजानै थानायानो गाहाम नोंथांमोना जुदि कर'ना भाइरासनि बागै मोनथिबावनो लुबैदोंबा नैबे होनाय लिंकआव थांनानै नायनो हागोन सेन्टार फर डिजिज कन्ट्रलनि वेबसाइटआव थांनानै आरो WHOनि वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे टल फ्रि नाम्बाराव डायल खालामनानै माबाफोर सोंनांगौबा सोंहरनो हागोन आरो नङाब्ला खाथिनि देहा फाहामसालियाव थांनानै नोंथाङा खबर लाहैनो हागौ मिजिंथियो नोंथांमोना बे भिडिअखौ इनफर्मेटिभ मोनदों मोजां मोनदोंबा गाहायाव कमेन्ट्स हो एबा लाइक खालाम गोजोन्थों